चेनेलनि नामा दिना बर' ब्लगनो थाबैनो बाजैनि चेनेलखौहाय 10K खालामना होनांगौ इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोरा ना सापर्ट खालाम जोंहा बाजैखौ गाव सिबना होआ माने इन्टारटेनमेन्टनिफ्राय कमेन्ट थांथारनांगौ जेरैखि जाया थांथारनांगौ नङाबा बाजैजों गाज्रि मोनजागोन ना फेमिलिफ्रा जेबो खामानि गैया मानिया खोथाखौनो होननानै ओंखायनो इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर अननानै आंनि फुंनायखौ नाजावदो जोंहा बाजैनो दिना बर' ब्लग इउटुब चेनेलखौहाय गाव सिबना हरबानो जागोन वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोन साफ्रोमखौबो फिन खेबसेबाव आंनि इउटुब चेनेलाव बरायबावबाय लोगोफोर ओमफ्राय नै न'आव थाबाय थानो बानानै एसे बेरायनो फैदों जोङो ओमफ्राय नै जों बहा दंफैयो नायलाय बहा दंफैयो मा जायगा बियो बबे गौराङाव दंफैयो जों ओमफ्राय बेयाव हाबलांसै जोङो ओरैनो एसे एनै जाग्रा लाबाय ओमफ्राय जाग्रा लानानै एसे फेमिलि पिकनिक जानाय बायदि जानोसै जोंहा ओरैनो साथामजों हाय नुलाय बाबा हाय नुलाय हाय होनदो दे औ नोंना अबेमोनलाय खर'आ बाबा खर'आ अबेमोनलाय नोंना खल'आ बाबा इ मामिनिखौसो देखायदों स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम हाय होनदो बाबा हाय आयौ थाम्फै दंनो लोगोफोरा थाम्फै बालायलायबाय दे थाम्फै दं दे बेबि मोजां नाय Apa? Woi pilih feeling dong. Tuh bilang apa dong? Berat मोजां जायगा नै लोगोफोर गौराङाव फैदोंबाबो पार्कआवल' फैदों ओमफ्राय बेयाव आं फैफेराखै सिख्लायावबो आं फैफेराखै ओमफ्राय दिनैसिमबो फैफेराखै दिनै दासो फैदों आङो बेयाव थांनाय नायसै लोगोफोर एसे जिरायनो जायगा मोनबा जायगा मोननाय माने जायगाखौ जों नागिरना लानोसै एसे मोजां जायगाखौ ओमफ्राय जिरायनानै एसे टाइम स्पेन्ड खालामसै आरो जोङो एसे बेरायनोसै गोसोखौ गोजोन होनोसै थांसै बियो लोगोफोर सानथामल'सै ओंखायनो उफाय गैया बेरायनांगोन टाइम स्पेन्ड खालामनांगोन बिमा फिफा एसे पिकनिक जानाय बायदि जालायथारसै जों ओमफ्राय आं दहाय सालायखांदोंमोन लोगोफोर ओमफ्राय आं दा सालायबाबो सालायनो बेरायनो सालायदों लोगोफोर गोजौथार हारसिं दङ मोजां हाबदो जोंबो एसे बेरायनि लोगोफोर बेरायबाय थायो जोंहाबो एसे बेरायनांगौ आयै ओंखारनांगोनसो नामा ओंखारनांगोन लासै नायलायनाय सोरखौ लोगो मोनगोन थैखागोन आयु दिनैसो रियेलाव नुबाय बाजैनि चेनेलखौ औ आयु गैया जाबाय मा गोरलैलै ना गोरलैलै नङाना बेबिना दे गोजोननाय लालायदो औ मानो गारबोखो बेवाइखौलाय माबायावसो दंहैनदां न'आवसो दंहैनदां ओंखाम ओंख्रिनि जि नांलायबाय थायो नामा बिसोर आं गोदो नोंनिखौ बिराद फट' खालामनासो नायबावोमोन औ मडेल ओरैनो आदानिखौ मा लिरो नै सिनायखागोन नों बड'लेण्ड नुखायो सिनायजाबाय ओमफ्राय आदा माइ थायो ओरैनो आं बेयावसो फंबाय रियेलाव मासिया हानथ्रे नङा एकदम माबायावबा मायाव मबाइलावबा एसे बोराय नुयो दा नै एसे सेंग्रा ना एसे सेंग्रा नुबाय बैसोबो बारा जाखायाखै खोमा 24 आयु 6 बोसोर लैसो नांनि 6 बोसोर होमबाबो हिनजाव लाबाय रा नङा मानसिनि जिउ मा जायो मालाय जि साइज बेवाया बेना दावरि गथायना आयै दाख्लै नोंनि भिडिअखौ नायै जों सानैजों जि मिनिबाय फंबायनि इउटुब बे भिडिअफोरखौ नायनानै ओरैबायदि इन्ट्रेस्ट मोनो
बे आबै सासे दंना बे लाभ स्टोरी गोसथोलायनाय होनबाथाय ओमफ्राय मालाबा बाजैखौहाय इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर लिंहरनानै जोंनि आबौजों एसे रायलायहोगोन आरो ना नोंथांमोन चेनेलाव नुगोन आरो इन्ट्रेस्टआनो जुद गैखाया बिसिना बिबौआ मोनलोंनांगौल' मालाबा आं फुदुंनाय स्केल गोनां साहा लोंहरगोन आरो औ दे जागोन दे जागोन खोथाखौ गोसोआव लाखा बाजै जै आबौनि खामसालिसिम आगान हैबाय नोंसिनि फिसा खथार नांखागौ थैखाबाय बिदिसो एडभान्स होग्रोखानांगौ एडभान्स आबौनो ओरै खदार होग्रोनांगौ होमबासो आबौआ रायलायो नङाबा रायलाया ओरैबायदि स्मार्टखा खम देन्जार लोगोफोर नायलाय इन्टारटेनमेन्टखौ लोगो मोनबाय बिराद मोजां मोनदों दिनै लोगो मोननानै दिना बर' ब्लग्स आच्छा इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर जोंहा बाजैनि चेनेलनि नामा दिना बर' ब्लगनो ओमफ्रायहाय जोंहा बाजैया ओरैनो मा खालामो जेन'बा ओरैनो फेमिलि ब्लग लाबोयो फेमिलि ब्लग आंनि बायदि औ नोंनि बायदि खिन्थु आंना फिसाला गैया बेना दं आरोना नुवाखै ओमफ्राय रियेलाव लोगो मोनदों ओमफ्राय मोजां मोनदों ओमफ्राय मानसिया रियेलाव साफासिन रियेलाव साफासिन ओमफ्राय रियेलाव हामसिन फिसासिन ओमफ्राय केमेरायावहाय मानसिखौ एसे गिदिर नुयो मा सावथाल खेना जागोन एखे सेम बिदिनो खोनाखाबाय इन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा दिना बर' ब्लगनो जोंहा बाजैनि चेनेलनि नामा अननानै ओरैनो दा बेसेबां जाखो बाजै चेनेला 1K बारबाय 150 आच्छा थाबैनो बाजैनि चेनेलखौहाय 10K खालामना होनांगौ इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर ना माने नोंथांमोननिफ्राय सापर्ट नांगौ आरो ना रायजोफोर माने जाहाथे बाजैयाबो गावनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बिख्लो सिंनिफ्राय नोंसिनो गोदान नटिफिकेसन हरनो हायो आरो ना सापर्ट खालाम जोंहा बाजैखौ गावसिबला होआ माने इन्टारटेनमेन्टनिफ्राय कमेन्ट थांथारनांगौ जेरैखि जाया थांथारनांगौ नङाबा बाजैजों गाज्रि मोनजागोन ना फेमिलिफ्रा जेबो खामानि गैया मानिया खोथाखौनो होननानै ओंखायनो इन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर अननानै आंनि बुंनायखौ नाजावदो जोंहा बाजैनो दिना बर' ब्लग इउटुब चेनेलखौहाय गावसिबना हरबानो जागोन ना रायजोफोर खुनु खोथा गैया बेनोसै ना बाजै माने ओमफ्राय बिनि लिंकखौहाय आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव माबायाव कमिउनिटि पस्टआव होना होगोन आं बाजै नायबानो जाबाय आरो ना इन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्राबो थांदो दे दा ओरैबायदि फाथायलाय हरबानो जाबाय फाथायलाय हरसै औ बेलाय नाम्बार लाखाबाय दा औ दे बाय बाय इन्टारटेनमेन्टआ थांखांबाय ओमफ्राय ओरै जोंहा जायगाखौनो जेरावबो खालि मोनासै ओमफ्राय नै खालि माने नै मैलाजोब सेस मैलाजोब नै ओमफ्रायहाय नै बाहाय दा जों जानोसै आरो हाग्रा दं तापे बावबाय नै जिरायदो लोगोफोर जोंहा जायगायाव जिरायनोसै नै ओमफ्राय केक ओमफ्राय मा दं दै बियो केक ओमफ्राय माबा सेन्डविच बेखौ जानानै उरायनोसै जोंबो सेन्डविच 4 पिस ना माबा 4 पिस नै बेखौ लाथ' दैखौ ओमफ्राय केक ना ओमफ्राय केक आयै फिफा केकखौ मानो बिदि बानायजोबखो ओमफ्राय आयै केकआ नै आयै केक सेन्डविच जानोसै जोंहा ना बाबाना आयै फिसा थाम्फै हरदों औ जागोन लोगोफोर होमबा जोङो जाग्रोनोसै ओमफ्राय जानानै थाराथारि थांसै जों मालाय दामनायजों मोसागासिनो बन्द' जाबाय जाजोबसै आं केकखौ जाला बाबा नों दै बुंलायखाबाय जाखांबाय लोगोफोर जोङो नै बाबा दाबो जागासिनो दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामदो आरो जुदि आंनि चेनेलाव नोंथाङा गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो थुनो दाबाव जाहाथे नोंथांनाव नटिफिकेसना थांनाय बायदि स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर टाटा बाय बाय